हाय लोगोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोरा गासैबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। दिनैहाय मा खालामना थाबाय थानो बेलासि समाव, बेखायनो खाथिनि जायगायावनो हाग्रामा ब्रिजआव बेरायनो फैबाय जोङो। लोगोफोराबो जोंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय। मोनासिगोनबो लोगोफोर, नै मोनासिगोनबो, सानाबो गोजा जारोम जालायबाय। मानसिफोराबो बेरायनो फैगासिनो। मोनाबिलि समाव बेरायनो मोजां आरो खाथिनि जायगा नालाय, मा खालामनो, बेखायनो दसे सम ओरैनो थानाय जायोब्ला बेरायनो फैनो लुबैयो आरो जोङो। मानसिफोरा दासो बेरायनो फैगासिनो। बेरायनो मोजां आरो नै दा बालाबारि दै रानदों नालाय, एसे बाला गोरान मोजां जादों। जों बालायाव फैदों, बै दैखौ बारनानै आरो बेयाव बेरायनो फैदों जोङो। मोजां जादों आरो बेरायनो। मानसिफोराबो
लागासिनो थांबाय थानोसै खारलाबायबाय माबा इसोरो खारलाबायबाय फाग्लि गोजासो लोगोफोरानो आंना खारलाबायथारो खारलाबायथारबाय फाग्लि गोजाथार लोगोफोराबो मेथाइ जानो लुबैथारबाय ओंखायनो खारबाय इसोरो बेरायनानै फैबाय नै जोङो न'आव थांबाय दं न'आव थांनानै आं मा मा ओंख्रि सङो लोगोफोरा नायलांबाय थादो दे गोथाव गोथाव ओंख्रि संना जाहैनोसै A few moments later. अमा खोमा सावदों अच्छा अमा खोमासो एवगासिनो अमानि खोमा नांला गोथावथार नुबाय दै हरगासिनो गोथावथार नुबाय A few moments later. भिडिअखौनो बावगारना सल' खनफ्लांलायदोंमोन फाग्लि मानसिनि आंलाय मोनबायानो नै भाजाया बेरे भाजा बेरे बेरे भाजा नै बेयाव बहल ओंख्रि आरो नैबेहाय माबा मा होनोमोन बेखौ मैखुन भाजा दिनै गोथाव गोथाव आरो अमा खोमा भाजा बेरे भाजा बहल ओंख्रि मैखुन भाजा अमा खोमा भाजा आयु दिनै गोथाव गोथावथार थिगसे जानांसिगोनहाय एसे फुंनायनि मोनबाय नै बेरेया जानो हासिगोन